न'आव थायोब्ला मबाइलावसो गोसो फोथाराव थांनो थिनोब्ला उन्दुनो गोसो फेसबुकआसो सानफ्रोमबो थायो रिल बानाय बानाय नोंहा जायो खर' सानाय मबाइलाव रिल बानायनोब्ला मेंनाय गैया बानाय बानाय ओंखाम संनोबो उदिस गैया बारा बारा दाबुं हौवा बारा दाबुं नोंबोलाय मा मोजां मावो गामियाव थांनानै सांसे लोंना थायो सासेनि खोथाखौ साब्रैनो खोन्थानानै आंखौ नों रायो थायो आंखौ नों रायो थायो मबाइला मोजां नङाब्ला मोला मानै ना होखो फेसबुकआ गाज्रिब्ला मानो नायनो थिनखो संसुराव रंजाब्ला मानो नायनो थिनखो संसाराव रंजानाय गैयाब्ला मा जागोन अखा हानाय समावबो मबाइलावनो बार बारनाय समावबो मबाइलावनो सिमाङावबो रिल नायबाय थायो नामा नोंलाय सिमाङावबो रिल नायबाय थायो नामा नोंलाय बे रिलनि थाखायनोथ' आं स्रि थायो नाब्ला नोंनि बेलोङा फैना बखिनायखौ सोर सहायनो दे जाबाय जाबाय मबाइलावनो थाबाय थादो अ जाबाय जाबाय ओंखामखौ संखाबाय इउटुब नायनानै मोजां दोंना गाज्रि जादों टेस्ट खालामना नायग्रोदो